बर' हारिनि बे गोथार बाथौ सानखौ दिनै कैलाशपुरि बे खामारदैसा दख'रा दुलाराय बाथौ गौथुमा बेहाय गाजा गोमजायै फालिनाय जादों। दा बेखौ जोङो फालिनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे बर' हारिया गावनि जिउ खांनायाव, रायजो जानायाव बे बाथौ धोरोमनि जिथुनाखि फिल'सफि, जि सान्थौ, बे सान्थौजों बेनि रायजो राजा रायजो जानायनि गोबां ओंथि दङ। जोंनि जिउ जोनोमनिफ्राय जोबजासिम जिखिनि जोंनि आसार खान्थि, जिखिनि हारिमु, जिखिनि राव थुनलाइ, बे गासैबो जोंहा नैबे बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जोनोम जादों। दा बेखायनो जोंनि बर'फोरनि जिउआ बाथौखौ नेंगारनानै मालाबाबो बर' होननानै सिनाय जाया। खुलुमबाय। दिनैनि बे गोथार बाथौ साननि गोथार फोरबोआव बड'लेण्ड बुब्लि आरो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोथारै अननायखौ बावहरबाय। दिनैनि बे खामारदैसा बियाबाव आङो दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि जानानै बिथांमोननि हांख्रायनायाव फैनानै आङो जोबोद मोजां मोनफैबाय। बिथांमोननि दिनैनि बे गोथार बाथौ सान फोरबो खुंनायाव गाजा गोमजा मेहेर गोनाङै खुंनायनि थाखाय आं जोबोद मोजां मोनबाय। आसा खालामदों आरो फैबाय थानाय दिनाव बिनिसाय साबसिन हामसिन बे बियाबा खुंफुंनो हागोन। जोंनि बाथौ सिबियारिफ्रा फैबाय थानाय दिनाव बिनिफ्राय बांसिन हामसिन बाहागो लानानै जोंनि बाथौ धोरोमनि मान मर्जादा गौरबखौ बारायहोनानै लाबोनो हागोन, मुंदांखा खालामनो हागोन। बेबायदिनो जोंनि गेजेराव बाथौ धोरोमखौ जों जाहाथे मुलुगनां दरबाराव दैखांलांनो हानायाव जों खामानि मावलांनो हाथों। आरो गोबां बिबानगिरि बिथांमोननि नाजानाय मान होनायाव दिनैनि बे मेला जाफुंसारनानै थांनायखौ आं नुफैदों। बिनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बयनिसिमबो आङो साबायखर आरो मोजां मोननायखौ बावहरबाय, जाहाथे जोंनि बाथौ धोरोमा मुंदांखा जालांनो हाथों। दिनै बाथौनि मोनबा फोरबो थासेयावबो दिनैनि बे गोथार बाथौ सान, बे बाथौ साना दिनैनि दुलाराय आसाम आरो गुबुन हादोरावबो बन्द' सानखौ जों मोननो हादों। बाथौ सिबियारिफोरनि नाजानायाव, दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव सिगां रेस्ट्रिक्टेड हलिडेमोन, उनाव जों दा स्टेट हलिडे मोननो हाबाय। बेयो जोबोद गोग्गाथाव। जोंनि गेजेराव दिनै आसामनि अनगायैबो नेपाल, दिल्ली, अरुणाचल प्रदेश, बांलादेश बेफ्रावबो दिनै गोथार बाथौ सानखौ फालिनायखौ जोङो नुनो मोनदों आरो फालिनो हानाय जादों दिनैनि थारिखसिम। बेखौ आं मेसेज होबाय। लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गुबुन गुबुन दालाइसा आफादफोराबो बे दिनखौ गोथारै गासिबो जायगा बियाब जिल्लायावनो फालिनायखौ जों नुनो मोनदों। बिनि थाखाय जों दुलाराय बाथौ गौथुमनि जानाय गोजोननाय आरो बाथौ सिबियारि रायजो राजानि बयनिसिमबो आं गोजोननाय बावहरनानै बेखौनो आं बुंनानै दोनथ'बाय। दिनै जोंहा बर' हारिनि बे गोथार बाथौ सानखौ दिनै कैलाशपुरि बे खामारदैसा दख'रा दुलाराय बाथौ गौथुमा बेहाय गाजा गोमजायै फालिनाय जादों। दा बेखौ जोङो फालिनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे बर' हारिया गावनि जिउ खांनायाव, रायजो जानायाव बे बाथौ धोरोमनि जिथुनाखि फिल'सफि, जि सान्थौ, बे सान्थौजों बेनि रायजो राजा रायजो जानायनि गोबां ओंथि दङ। जोंनि जिउ जोनोमनिफ्राय जोबजासिम जिखिनि जोंनि आसार खान्थि, जिखिनि हारिमु, जिखिनि राव थुनलाइ, बे गासैबो जोंहा नैबे बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जोनोम जादों। दा बेखायनो जोंनि बर'फोरनि जिउआ बाथौखौ नेंगारनानै मालाबाबो बर' होननानै सिनाय जाया। दा बेखायनो बाथौ गौथुमा जोनोम जानायनि उनावनो बे बाथौ सानखौ मारै जोङो सरखारि बन्द' मोननो हायो, बे फारसे बिथांमोना हाबा मावबाय थादोंमोन। बे रोखोमैनो थांनाय 2017 मायथाइनि बे 18 डिसेम्बराव जोंहा आसाम सरकारा, बे समाव जोंहा सर्बानन्द सन'वाल बिथाङा मुख्य मन्त्रि दङमोन, जोंबो बिथांनि खाथियाव बेखौ जोङो खावलायदोंमोन। दा बेखौ जोङो बे समाव मोननो हादों। बे समनिफ्राय दिनै जोंनि दुलाराय बाथौ सिबियारि बिथांमोना बे बाथौ सानखौ गाजा गोमजायै फालियो। जोंबो दिनै बेवहाय खामारदैसायाव बे 17था गामिया जों जमाहै बे आन्सलिक बाथौनि बे फोथाराव जों फालिदों। बर'फोरनि गेजेराव दिनैबो धोरोमखौ लानानै गोबां बेले बेजे दङ, मा फोरमायगोन नोंथां? बेले बेजेया गैया, जोंथ' जेबो सानाखै जे। धोरोमखौ जाय जेरावखि थाया मानो गाव जेखौ फोथायनानै मोजां मोनो बेखौ बयबो फालियो। जोंहा बेयाव बेले बेजे जेबो गैया। दिनैनि समाव बाथौ धोरोमखौ इयुन समाव गोजोन खालामनो थाखाय रायजोफ्रा माबायदि हाबा मावनांगौ होनना नोंथाङा सानो? बेखौ फोसाबनायनि खामानिया जागायदोंल'सो। बे बाथौ महासभा जोनोम जानायनि उननिफ्राय जे बेवहाय दौरि दौसि आसारि गासै गावबागाव बिबान होनायनि गेजेरजों आरो जों गावनि न'खरखौ बोरै साखोन सिखोन खालामनांगौ आरो बे बाथौ धोरोमखौ बुहुमाव गोसारहोनायनि थाखाय जे इनस्टिटिउसनेल खालामनांगौ, बे हाबाफारियावबो जोङो आथिखालाव बे गौथुमा हाबा मावबाय दङ। जों जुदि फरायसालि एबा इनस्टिटिउसनेल खालामनो हायाब्ला बाथौ धोरोमखौ जोङो फोसाबनायाव जोबोद गोब्राब दं। मानोना दासिमबो जोङो खायफा खायफा सुबुंनि गोसोआव धोरोमखौ खोमसि फोथायनायाव लायो, नाथाय धोरोमा खोमसि फोथायनाय नङा, बियो खोमसि फोथायनायखौ होस्रांनायनि मोनसे लामासो। नैबे बेलायाव लाइमोनफोरा माबायदि बाहागो लानांगौ होननानै नोंथांमोना सानो? लाइमोनफोरनि गोबां बाहाय बाहागो लानायनि बिबान लायनायनि बिबान दङ जे जोंनि मानसिफोरा गावनि बिमा बिफाखौ गुगुरुब खुलुमनो लाजिनाय, आफा इसोरखौ गुगुरुब खुलुमनानै खुलुमनो लाजिनाय, बेफोरनो बयनिख्रुइबो देरसिन दुखुनांथाव बाथ्रा। दा बेखौ फोजोबनायनि थाखाय जोङो लाइमोनफोरखौ लाफानानै, जोंनि गथ' गोरलैफोरखौ लाफानानै जोङो बाथौ जोंनि सिबिसालि थानसालियाव जों फैनांगौ। बेखौ जोङो उन्दैनिफ्राय जुदि जों अयभास खालामाब्ला बेबायदिनो जोंनि लाइमोनफोरा बेखौ बावगारलांगोन।